सोरो सान मोनफैबाय दा जिरायना दंथ'यो थांफिनबाय गेलेगिरि फंबायमोन खाथियाव सेन्टार खालामबाय लाइक जाबाय सानै फैदो मा होनो साबि ओंखारखो माबा सानै ओंखारबाय होनदो एनारनिखौ फैदो मा होनो रटेट लाबाथाय साबि ओंखारनायो माबा नेटनि प्रब्लेम जादोंब्रा बियो नै इदि ओंखारनाय आब' नायनाय इदि ओंखारो दे क्लिकबो जाया माबो जाया रटेट जाया नामा जाया खोमा इदिबा खेला गेलेग्रा बिथांमोन ओइ आब' हिसाबै देलाय हिसाबै ओरै फै बड'फा गोदोथायारि सोलायनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै 13 बोसोर बैसोनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि दिनै जोबथा गेलेनाय हाबाफारि फाइनाल दा बेवहायनो जोंनि गाय आलासि महरै बाहागो लाफैनानै मानगोनां जोंसां ब्रह्म सार मानास फरायसालिनि बिगोमा लोगोसेयैनो आलासिया जाफै दंबावोमोन दा जोंनियाव बेयाव बाहागो लाफाबावदों जोंनि रप'ए प्राइमारि लेभेलनि आफादगिरि आनन्द बसुमतारी सार बिथां लोगोसेयैनो सेक्रेटारि रबेन्द्रपुरि दा बिथां लोगोसे जोंनि दख'रा आफादनि बोसोनगिरि कमल मुसाहारि सार बिथां लोगोसेयैनो जयन्त बसुमतारी सार बिथां सदिनबारि आदा लोगोसेयैनो जोंनि रप'इ आनसलिकनि बिबानगिरि मावथि बिथांमोन दिनैनि जे हाबाफारिखौ सामलायनो थाखाय जोंनि दख'रा आफादनि मानगोनां आफादगिरि सनिया बसुमतारी आदा आरो सिरिबाङै सामलायनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो साबायखर थाबाय दिनै बे बड'फा गोदोथायारि मावथांखियै 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर रुपैदफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंफुंजानाय दिनैनि बे जोबथा बादायलायनायाव नुजाथिफैनानै मानगोनां जोंसां ब्रह्म आदा लोगोसेनो जोंनि रुपैफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरिया आरो
गिदिरनि माखासे दैदेनगिरिफोर दङ मानगोनां बिथांमोन दा हाबाफारि बादियै गिबियावनो जोङो मोनसे हाबाफारिखौ लानो सानदों बे जाबाय दाहा बावनाय आलादा रायजोआव सोमावसारनाय आरो हांखोनि सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय जों रायजो राजाफोरखौ गोसोखांनानै दान्दिसे सम दाहा बावनाय हाबाफारियाव बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय जागायनाय जोब्बाय गोजोन्थों बयनिसिमबो दा गनाय हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय हाबाफारि बादियै दङ आलासि सिनायथि होनाय बे आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय गाहाय नेहाथारि बोरिसिम लिंनायखौ मावफुंनो खावलायनाय फै खाथि जाबो एसे गोजान थायो एरना खिबा ओरैनो फैगोनलै गोदलांगोन बे दिनैनि एसे दंना गैलाबा जोलुर गेलेनाय हाबाफारियाव बाहागो लानाय जोंनि डक्टर आफादनि आफादगिरि बिथां लोगोसेयैनो जोंनि आलासिफोरजों लोगोसे जोंनि बिबान बिथांमोन लोगोसेयैनो नायगिरि रायजो राजा बिथांमोन लोगोसेयैनो गेलेगिरि फंबायमोन जिखिनि आलासि सिनायथि होनाय खावलायदों आं सिगांबाय जोंहा आलासि गाहाय आलासि हिसाबै जोंना बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो मिथिजानाय सासे मुंदांखा एक्टरबो सारा मानास सेरफां फरायसालिनि जोंसां ब्रह्म सारखौ आङो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय लोगोसेयैनो गांसे आर'नाइजों लानो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय सारनिसिम दा दङ जोंनि जोंजों लेंहरजानाय आलासि बाक्सा जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि भारत बर' सारखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय लोगोसेयैनो गांसे आर'नाइजों लानो थाखाय खावलायनाय जाबाय साबायखर थाबाय आंनिखौ बिदि दे दा दङ जोंनि रुप'हि प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि आनान्दि बसुमतारी सारखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय लोगोसेयैनो गांसे आर'नाइजों लानो थाखाय खावलायनाय जाबाय दा दङ रुप'हि प्राइमारि इउपिपिएलनिनो नेहाथारि सेक्रेटारि आदाखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसेयैनो गांसे आर'नाइजों गलायनो थाखाय खावलायनाय जाबाय साबायखर थाबाय जोंनि रुप'हि दख'रा एबसुनि बोसोनगिरि लोगोसेयैनो उदालगुरि गुदि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि कमल मुसाहारि सारखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसेयैनो दख'रा आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों लानो थाखाय खावलायनाय जाबाय साबायखर थाबाय सारनिसिम दा दङ जोंनि रुप'हि दख'रा एबसुनिनो बोसोनगिरि लोगोसेयैनो सोमवाथाय हाइ स्कुलनि सानस' गाहाय फोरोंगिरि जयन्त बसुमतारी सारखौबो गावनि सिनायथिखौ होनो खावलायबाय लोगोसेयैनो दख'रा आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों लानो थाखाय खावलायनाय जाबाय साबायखर थाबाय सारनिसिम आलासि सिनायथि होनायखौ नोंसिनियाव दोनथ'बाय दा दसे उनाव सिनायथि होनो लाबावगोन बेखिनियानो साबायखर थाबाय
दिनैसिम आलासि सिनायथिनाय आयदाफोरखौ मावफुंनायनि थाखाय दा हाबाफारि बादियै दा दङ जोंनि दिहुनदों बड'फा गोजोनथायारि सोलायनायनि मावथांखि 3 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोबथा जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गुवारै जोंनि बे फाइनाल खेलाया जाहाथे मोजां जालाङो जाफुंसारो आरो गथ'फोरखौ थुलुंगा होनायजों लोगोसे जा थांखि नोजोर जों बे 3 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाय खुंफुंदों दा बेफोरखौ जथायै लानानै गासिबो बिथिंनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनो थाखाय जायालासि बे मानगोनां गयाव मोनगोन खोमा ना जौस्रां ब्रह्मफोरखौ एसे बोरैबा गुवारै नुगोन आरो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायबाय ओइयाव माइ गायोना माथो बेलाव गिदिर गिदिर दंसोगारो दाखालिना गुरफैदों इयाव नंगौ एथिंथ' नांगौ ओमफ्राय जों बिसोरो माबायाव फैनो माबा प्रग्राम खालि बेयाव प्रग्राम खालि इयाव ना गुरनासो थांदों बेयाव प्रग्राम खालि मा प्रग्राम जादों बेयाव बेयो माबानिया आलारि बाथि लगाय खालि ओइ दा जों खनसे इयाव हालेवनायखौ नुबाथाय फार्स्ट हालेवनायमोन इयो दाखालिना फोमोननायनि नों नुहैया खोमा हालेवखाङाखैनो दासो हाग्रा गोदोल' ओमफ्राय आरो खनसे हालेवबावगोन इयाव ओरैनो बाहागो थांबाय लाबावनो हानाय नामालाय जों फंबाय कमल मोसाहारि जाय जयन्त बसुमतारी सि गैया बाहागो लाबावनो साबा हानाय फैदोंमोन गासै साबाबो लागिनानै थांफिनजोब्बाय माननि आलासिजों लोगोसे बिदिनो रुपैगोथ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि बिथांमोन आङो माबा हराखै नालाय अमा जाखो फोरोंगिरि बिथांमोन आरो पिन रायजो राजा मेसेज नोंथांमोन बेयाव गिबियावनो जोब्बाय नामा आंना नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय ओमफ्रायथ' गावा डिसकानेक्ट खालामना लाबाय आं डिसकानेक्ट खालामाखै बड'फा गेजेरथियारि माबा जा माबाया सोलायनाय डिसकानेक्ट बे आङो नेट मावथांखि नाङाखै खोमा बिदि होननानै बालायदोंमोन दे आंनाबो बे दंखादोंमोन दा मावथांखिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन बिथिंजों लोगोसेनो 3 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जा फुटबल गेलेनाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ लानाया थारैनो जोबोद बाख्नायथाव बे दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे मावथांखिनि गेजेरजोंनो दख'रानि बेन्दोंआव 3 बोसोर बैसोनि सिंनि जा फुटबल गेलेनाय बे हाबाफारिखौ टिम मोनसेयाव निश्चय बेसे थायो लाबोबाय थागोन टिम मोनसेयाव बेसे आरो थायो दिनै जोबथा बादायलायनाय 12 जन ना 14 जन बे अ बादायलायनाय सासे गलखि हाबाफारियाव जाबाय बाहागो लानानै खोब गोजोननाय गलखिजों मोनदों 13 जाबाय दा जियानो जा आंनो बेखौल' बुंगोन जोंनो नोंगोदे ओमफ्राय सासे आउट खोनासंदोंना एसे बावनो नाङा फुटबलखौ बिसोरो गेलेनो मोजां मोननानै गेलेदों ना माबा मोनसे जानो होननानै गेलेदों जोङो नोंसोर बायदि समावहाय मा गेलेयोमोन जोङो नारेंनि बलसो गेलेयोमोन नारें जुम्ब्रानि बल गेलेफेरदोंना ओइयो थांनानै ज' ज'यै हरलायलायो जागोन ना जों नारें जुम्ब्रानि बलसो गेलेयोमोन आरो नोंसोरनि बे जार्सि बेबायदि बुट जुथा गानलायनाय गैयामोन मिथिगौना दिनै नोंसोरो जार्सिबो गाननो मोनदों बुट जुथाबो गाननो मोनदों आरो मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों नोंसोरनि गेजेराव बादायलायनाय मोनदों थांखिया मोनसेल' बे गेलेनायखौ बे एबसुआ दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैनो गेलेनांगौ रंजानायनि थाखाय गेलेनांगौ थांखिया बे नङा आरोखि थांखिया जाबाय मा जोंनि गेजेरनिफ्राय नोंसोर बायदिनिफ्राय साफा साफा मोजां फुटबलार मोजां सासे बल गेलेग्रा जोनोम जानांगौ दा जोंनि गेजेराव हलिचरन नार्जारिखौ मिथिगौना नोंसोरो हलिचरन नार्जारिखौ खोनादों हलिचरन नार्जारिया जाबाय फुटबल गेलेनानै ओरैनो बुहुमनाङैनो मुंदांखा बयबो मिथिगौ बेखौ आरो बेजों लोगोसेनो बियो मा गावनि थांनानै थानायनि राहा बे साख्रि आलानियाव मास्टारफोर दङ
जोंफोरा जेबोआनो नङा बेजों थारमाने बल जोनानै बल खेला गेलेनानै बियो ओरैबायदि थारमाने थाखा फैसा आरजिनो हानाय जाबाय गावनि थांनानै थानायनि राहाखौ बियो दिहुनना लानो हाबाय बिराद मोजां मोनसे बिथिं बियो मिथिगौ ना दा ओंखायनो एबसुआ नैबे थांखिखौ लादों दा जोङो फरायबाय दङ फरायबायबो थागोन फरायनायखौ खिन्थु गारनो हाया नंगौना फरायनायजों लोगोसेनो जेब्लानाखि जोङो बेबायदि हाबाफारिखौ लालांबाय थागोन खालि फुटबलल' नङा गुबुन गुबुन हाबाफारिबो लाबोबाय थादों एबसुआ नंगौना हारिमु मेथाइ रोजाबनाय मोसानाय नंगौना दामनाय देनाय बेबायदिनो गुबुन गुबुन हाबा हुखा ना खखा हेबनाय सेन हेबनाय संग्राय हेबनाय आबाद मावनाय माखासे मास्टारफोर दङ नैबे सारमोना दा जोङो बेखौ थार्ड डिभिजनावसो पास जादोंमोन थार्ड डिभिजनाव मेट्रिक पास जानायाव थिगसे बमा गावदोंमोन बिराद रंजादोंमोन जों खर बायलाय जादोंमोन आरो मिथिबायना माने बै समावहाय खोब बेबायदि माने गोरों माने माबा गैयामोन आरोखि पास जाबानो जायोमोन आरो नों मा खालामनो नंगौना साख्रि मोनाब्ला नों मा मावनो दा साख्रि मोनाब्लाबो जाहाथे जोङो जोंनि थांनानै थानायनि राहाखौ दिहुननानै लानो हायो दा ओंखायनो जोङो मा नैबे बेबायदि समनिफ्रायनो गेलेनाय खारनाय बारनाय बा गुबुन गुबुन ना मेथाइ रोजाबनाय मोसानाय बेखौबो सोलोंलांनांगौ बुंदों जोंनि थांखिया जाबाय बेनिफ्रायनो सासे मोजां फुटबल गेलेग्रा जानो नांगौ मिथिबायना सासे मोजां फुटबलार जानो नांगौ आरो दा ओंखायनो नैबे गेलेनायखौ खालि रंजानायनि थाखायल' गेलेयाबालासिनो आङो सासे मोजां फुटबलार जागोन फरायनायजों लोगोसे मोजां फुटबल गेलेग्रा जागोन फरायनायजों लोगोसे बे थांखिखौ लानानै जोङो गेलेनो नांगौ नङा होमबा आरो दहायनो बुंखादों बे दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियाबो बेनो मिथिबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियाबो बेनो ओंखायनो दा नोंसिनि गेजेराव गेलेनाय नंगौना दाख्लैनिफ्राय गेलेयै गेलेनानै जायफोर साबसिन मोजां गेलेग्राफोर बिसोर आरो बहाबा लांगोन होनना नोंसोरो बुंदों ना लांगोन होनदों ना डिस्ट्रिक्टआव गेलेनायाव लांगोन होननानै बुंदों ने दा बेबायदिनो डिस्ट्रिक्टनि उनाव बेबायदिनो आरो बिनिफ्राय आरो गोजौसिनाव नङा होमबा स्टेट लेभेलाव बेबायदिनो लासै मोनहैबाय थागोन आरोखि दा ओंखायनो बेखौनो बुंनाय जादों जे नैबे बल जोनाया दा नोंसोरनिया जेननाय देरहानाया गिदिर बाथ्रा नङा नोङो माबायदि जोदों खेलाखौ नों माबायदि जोनो रोंदों माबायदि नोङो मोजां खेला दिन्थिनो हादों नङा होमबा बेखौसो जोङो नोजोर होनानै गेलेनो नांगोन दा ओंखायनो आङो नोंसोरखौ नैबेखौल' बुंबावबाय दा जोङो गोदो नैबेबायदि टाइमावहाय दाथ' नोंसोरो नैबे खेला जानायखायसो गेलेनो फैदों गोदो जोङो नोंसोरबायदि समाव बेबायदि बेलासि टाइमाव बेबायदि फोथाराव फुटबल गेलेखायोमोन मोनफ्रोमबो गामियाव बल गेलेयोमोन आरोखि दा दानिया मा जाबाय गेलेला नंगौना गेलेनाय बिनि अनगायै मा खालामो जोङो बे खेला दुलानि अनगायै मा खालामो जोङो दाबायदियाव न'आव थायोबा मा खालामो बिफानि मबाइलखौ बिमानि मबाइलखौ सेनानै नोंसोरो मबाइल गेलेयोना मबाइलाव नंगौना मबाइलाव माबा माबि सिनेमा माबा माबि नायबाय थायो नंगौना दोननाय दा बेबायदि जालांबाय आरोखि दा बेनिफ्राय मा खालामदों खोनाबाय थायो नोंसोरो नङा होमबा दा मबाइल लानानै मबाइल नायनानै ओमफ्राय नोंसोरबायदि उन्दै गथ'फ्रानो उनावहाय थांनानै देरनानै गाज्रि मानसि जाहैयो खोनादों नंगौना दा बेबायदि आरो ओंखायनो जोङो मा बेस्थ'आव थानो नांगौ मबाइलाव नङा होमबा बेस्थ'आव थानांगौ माबायदियाव थानांगौ नै दा फुटबल गेलेनाय नङा होमबा खारनाय बारनाय मेथाइ रोजाबनाय मोसानाय जों बेफोराव दा बेस्थ'आव थानो नांगौ आरोखि मबाइलाव बेस्थ'आव थानो नाङा मिथिबाय दा जोङो बेबायदि खेला दुला गेलेनाय गैला नालाय ओंखायनो जोंनि गथ'फ्रा नोंसोरो बे मबाइलाव बेस्थ' थायो बेयाव सोर मबाइल नायग्रा दङ मबाइल लाग्रा दंना इयाव दङना गासिबो लायो लानायाथ' लाया नायो
बिमानि गोसोखौना बिफानि गोसोखौना नंगौना नाया जायो मबाइलखौ लाबाय थानो नाङा मबाइलजों गेलेबाय थानो नाङा मिथिबाय दा जियानो जा आङो नैबेखौनो आसा खालामबाय दै नोंसोरनि गेजेरनिफ्राय सोरबाफोर जुदि मोजां फुटबल गेलेग्रा जानो गोसोबा नोंसोर जानो हायो थारमाने मिथिबाय खारन नोंसोरखौ खालामनो हायो दा नोंसोर उन्दै नालाय दा जों जानोसै होनबा जानो हाला गेदेरफ्रा जानो हाला जोङो नंगौना आं बल गेलेग्रा जानोसैलै होनबाबो जाला जोङो दा नोंसोरो जानो हायो साफा साफा हलिचरन नार्जारि जानो हायो नंगौना साफा साफा दुर्गा बर' जानो हायो साफा साफा मोजां फुटबलार जानानै नोंसोरो गावबा गावनि लाइफखौ दानानै लानायनि बेबस्था खालामनानै लानो हायो उनावहाय नंगौना साख्रि मावनो जुदि गोसो गैयाब्लाथाय दा आं आसा खालामदों नोंसिनि गेजेराव मोजां खेलाया जालांगोन आरो नोंसिनि गेजेरनिफ्राय उनावहाय साफा साफा मोजां फुटबल गेलेग्रा जोनोम जाथों बेखौनो आसा खालामनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों जोबोद साबायखर थाबाय सानैसिम गुवारै बेसेन गोसा बिबुंथि लाखिनायनि थाखाय आसा खालामो बयबो उन्दै अनजालु लाइमोन फरायसा बिथांमोना दिनै जोंनि बे गेलेनायाव बाहागो लागोन बिथांमोना खोनासंनानै थुलुंगा हिसाबै लानानै जिउआव इयुन फारसे गोजौनि दानायाव फुटबलखौ सायख'ना लानायजों लोगोसे दावगालांनो हागोन बेखौ आसा खालामबाय बेजों लोगोसे जा आलासिनि बिबुंथिफोरखौ इयुननि थाखाय दोनथ'नाय जाबाय जोङो बान्था राननाय समाव आरो बिबुंथिखौ लाखिहोबावगोन दा जोङो गेलेनायखौ जागायनो सानग्रोबाय एसे लाइनाव गसंदो बयबो गासिबो फर्मेलिटिखौ माबादो हेन्डसेक लानाय मानाय जों आलासिफोरा एसे हेन्डसेक लागोन बिसोरजों एसे ओरै मोजाङाव गसंनाय दै गैयि जायगायाव ओरै साहाजों फट' लानाव दाबो खनसे इसोरखौ गसंनायखौ ओरै गोलाव लानानै मबाइलखौ मोजां मोनदों आं दा ओइथ' गोरलैथार Ê mà udoy lian lis makan nung nus tung munsong ha nung tuna kemen आंना केमेरायानो खाम गैया जे nung nus kagun आरो गेलेनायखौ दानिसिम नुनानै जागायनो सानबाय 1 2 3 4 1 2 3 4 5 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 बै 12 बाबुआ दा 1 2 এই गोदानै 3 फैनाया 4 बियो 5 6 मिलायामोन 7 बियो 8 बेखौ 9 अननानै 10 बायरा खालाम 11 12 अ सासे बारा जादोंसिना बेसे नाम्बारनि जारसिया नों मिलायखायामोन खोमा दे अयो 5 फाइभ नाम्बार मिलायामोन खोमा दे नोंनिया माबाखौ अ मानो गेलेनो खोमा मा नाममोन गेदेर क्लास 8 जाबाय खोमा इयो क्लास 8 क्लास गेदेर मानसिया बैसो गेदेर खोमा अ दा आलासि बिथांमोना खेबसे फ्राय हेंसेक लास्रागोन दा बयखौबो आवगायलांनो खावलायबाय आलासि बिथांमोनखौ
Serang nama nama lain na? Serang na? Aja lah. Aja. Ini tak kali kerja saya hanya. Oh. Tato. Oi, salah, aku udah pernah. Udah siapa trending. Jaga ada gue foto. मैं गोल की कसम ना खाना मुंडे रंग बाई हम तना गना इसे यानी कि कैसी की तेरी मैंने इसने गोल किया ही नहीं सारा Eh, ira gaza nam damat. sana usia atar kata dilat itu देखो usia कैसी भी जाला बाई Undai. Male? Ma, babu mat? Wow. next step pasti Pele. Này chú sát phơi. Chú sát phơi. Học tới mà xem nè. Ê, tôi luôn xin. May mà về lại. itu kipas Profile gel itu, kira gel itu. One, two, three, four, five, six, seven, 8, 9, 10, 11. Bawa nang marang tu deh. Ilfin nung kaisa. Mio di bendo Oh, Mio masang naik bra. siapa tau Dong. Dong. sari paso saat nodos Eh, maba je, pato kala kan je. itu kipas kana Iku bela panan sih ada lagi sih nabe. Oh. Betul tunjuk. musuh ku bukan rasi sama Mana? Musuh kuma kana la. Kena apa?
얘 직원도 구독나 같이요? 저기 하라고 잡아라 이거 그냥 직원도 구독 로빈을 알았지? 그나마 어이라 어이 뿔 막으러 오서 있어 막았어 Thằng xếp Tìm tới tết ta 이거 먼저 하시죠. 필리 đầu chạ bộ đi chung một thôi đi đi xe bay đi xe bay muốn xin đèn gửi cả lại đừng vừa cả là phải lấy đi xe bay nó xem một thằng nào đi xe bay được Thái sẽ tiếp vào thằng nào thế này hư đầu tiên đâu là vấn đề साहा फारसे गेलेदों बर' माज्रा एफसि आरो खोला फारसे गेलेदों माधवपुर एफसि दा मोननैनिबो हानजानि गेजेराव खेलाया जागायबाय Yes sir 네. 그다음 Sao lên lòng vậy đi lấy xe không vậy nè 오 맛있등 무슨 얘기를 đi này
นี่ Bikin sekolah raya, zuyo, ibu zuyo. Tambah dengan ini. Apa yang nak guna biaya sekarang? โอ้ยดิอีดักเฮ้ย गोल है गोल ए गोल है मानजिब से เฮ้ย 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 अच्छा Mau pula ya silai. Maika, dia sudah tetap. Oh, oh, malay. Siapa pun jangan. Ayo. Hey.
เฮ้ย Nomor aja kalau bayi sih ini guna. เฮ้ย Lah. Ơi. Ini mana dah nak? Saudara si Windra. Jika ini mulin kerja ini lagu, ini sampai isir, awal yang kau biar hasil masuk nak lebih tinggi. Perkara ni. Malah ini sangat teraya, awal lusun lagi. Neng maru ku male. Matu mai ke sini thado. Neng nen dah lihat dah. Lagu mana juga? Dia bukti ayah. Tanah pulau jauh ini. Jadi saya menus water mana? Isra. Kau menus mana? Kita ramu jangan sih. Madu main over semester. Lagu nama dong kayaknya saya. Ang lain pada mana? Ojeng ini sabda sana, ojeng ini ya, ojengnya begini macam Masrabari. Grupo Idokura Dularai Boro Purisa Pani Banjariau nebe final game. The final game au gibi ko guna bai. Mana Bazar 7 Star Club Kulse. Madhupur 0. Sebut moजां खेला गेलेगासिनो फंबायमोना गेलेनाया जोबोद मोजां जादों आसा खालामदों बे गलखौ माधुपुरनि हानजानिफ्रायबो थाबैनो सुख'नो हागोन ओइ दा गोसोना गेलेया मोजाङै Jadi gosongannya mau Sony yang मोननैबो टीमनि गेजेराव
Boria. Madapur ki bunde. Out. खाथियाव बल लाखिनानै लांबाय थादों 3 नम्बर नाथाय गैया मिस बरिया क्लियार खालामबाय माधुपुरा जार्सि नाम्बार 7 स्टार क्लाबनि जोबोद आथिङाव बल नांखाबाय थायो बिथांनाव अफसाइड जार्सि नाम्बार 4 अफसाइड हासथाय बर' दस नम्बर जार्सि बरिया पासिं हरदों लानाखार माधुपुर लानाखार 6 नम्बर लानाखार पास हो नाथाय हायासै बल मोनफिनदों दे आब' आं हमलानो नोंल' अबे मोनसेया जगाना माया इयाव हारसिंखाय जोबोद आंखालखौ जादों हास्लाबाखै ओइ हमथानानै बल लाफिनबाय माबादो सफा माबादो 7 स्टार बल लाफिनबाय 11 सारि नम्बर कर्नार सारि दै दं मोनथिजा जोबोद खस्थ' गेलेगासिनो बरिया 10 दंबावो दाबो नाथाय 7 स्टारनिया डिफेन्डारा स्ट्रंखाय लांस्लाबनो हायाखिसै 10 नाम्बार मोजां गेलेगासिनो दंमोन माधुपुरनिफ्राय नै दायो बल लाबाय 7 स्टार बल लागासिनो दं अफसाइड पजिसन अफसाइड जाबाय दं र'हाय र' जायगा जाख्लाबि गोलैगोन होना इखौलाय इखौ बोखांसै खोमा दोनला खोमा दिनै होदे मोजां दे लाबा हमनानै खस्थ' मोनदोंबा आं दोनसै खोमालै आरो बल लादों 9 नाम्बार जार्सि 9 नाम्बार 7 स्टार जायाखिसै दानि 9 नाम्बार माबा स्कुलालाय लांबाय दंनो नाजादोंमोन जायाखिसै फंबायानो एसेल' आवगाय बल मोनसे सोहरनानै नै पास उन्दैयाव थैनाङा आथिङाव बल नांबाय थाथारो ओरैहाय 7 नाम्बार जार्सि ओरैहाय जार्सि नाम्बार 2 आबु जानो हागौ फाउल जाबाय फ्रि किक जानो मोनदों माधुपुरनिफ्राय जोगोन जार्सि नाम्बार 11 मोजां जोनाव जाहाथे गल स्कर खालामनो हायो मोजांखौनो जोनावदो जोबोद लाखियै गला हाबाखिसै सिदा जानायबा गला हारसिं हाबलांगोन बला आउट जालांबाय सिदायैनो जेनेबा हाबथारगौमोन बे मोजां जोदोंमोन
लांगासिनो 4 नाम्बार माधुपुर लांगासिनो खाथियाव मदद खालामग्रा गैफायैखाय गावसोरनि मानसि गैयैखाय बिथाङा पास होनो आख' फाख' जाबाय थादों 4 नाम्बार जार्सि माधुपुरनि दे खुबैनाय बल 11 नाम्बारा खुबैबावदों माधुपुर बार जाबाय सारि आउट जालांबाय बोसोरफ्रोमबो दखरा एबसुजों बानजायनाय होजाबाय थानाय दखरा एबसुनि सिङाव बा बेन्दोङाव थानाय गामिफोरनि उन्दै उन्दै फंबायमोननि फुटबल गेलेहोनाय 13 बोसोरनि सिंनि नैबे खेलाया फैयै फैयै जोबथायाव फैबाय बे फाइनाल गेम बिदिनो फार्स्ट हाफ खेला बे सोलिगासिनो थांनाय सिगांनि सिजनाव सिगांनि बोसोराव जाय बिथांमोना चेम्पियनशिपखौ लानो हादोंमोन बरमागो 7 स्टार क्लाब बिथांमोना दा गलसे गल सोनानै आवगायगासिनो दङ माधुपुर लाबो माधुपुर 10 नाम्बार 5 नाम्बार हेडिं होदोंमोन 7 जोदों गैया जास्लाबासै नाथाय कर्नार बल मोननायखौ बिथांमोनानो गथ'फोरनो दे माधुपुर टीम दायो गथ'फोर होबाथाय गासिबो जोबोद मोजाङै नारा नाजादोंमोन नाजानाया खम नङा माधुपुराबो मोननैबो टीमा नायथाव जादों गेलेनाया जोबोद मोजां गेलेबाय दङ दंफां फुलि फैगोन खोमा इदि माबायाव जोंनिखौ बानायदोंमोन सेल्फ ग्रुपलै 100 मोनगोन फांसेयाव बल मोनदों नै दानिया 7 स्टार माइनाव बल मोनदों बल लांगासिनो ओइ नै ओइसे होआखै ओइ जनायफोरनो ओइ जनायफोरनो हरलाय दैया नांथारदों नामा गथ'फोरनो बाखै होनांगोन ना नाङा माबानि सिगाङाव दङमोन आदाया हेन्द ओइ ओरै लाइनसे जनाया इ लाइनसे जनाय ल'ब्रा ओइलाय जोंनिनो मानसि नङा होनबा नोहाय ओरैहाय लाइनसे जनायनो बुथुआखैमोन होनदों पिकि मोनदों 7 स्टारा मोजाङै जोनानै राकेश मोनदों बरिया 3 नम्बर लांनो नाजादोंमोन 7 आउट थांबाय लोंगोन ओइ आं मिथिलालै आदा गद मोनासै आं होनांगोन ना होनाङा ओइ हायाव जनाय दे होनबा आंनो नांगौ आरोबाव खुलिनाय माधुपुरजों माइनाव बाजारमोन ना माइनाव 7 स्टार क्लाब बरिया लांबाय था रुपुहियाव गेलेदो रुपुहियाव लांनो नाजादोंमोन 4 नाम्बार हायाखै नै दा 12 नाम्बार मोनदों माधुपुर जना लों दे जोबोद मोजां जादोंमोन लांनो नाजादोंमोन 8 नाम्बार जार्सि हाफ टाइम गैया जास्लाबाखै 11 नाम्बार माइनाव आंनो लाना हागोन बुरजा आंनो साहाबो लाना नांगोन दोनसिगौमोन आं दोनथ'ला सासे मानसि फैदो नायग्रा सासेनि थाखायनो दोनो नायबाय थादोलाय नायाबा दानगोन आं बुदानै कागज नांगोन नांगोनबा
आं खेला नुवाखै इन्टारेस्ट जायाखै साहा लोंना निसा जानो र' जनाय थिनाय नोङो जायगा बुस्थु थाथा हा र' मेथाइ जाग्रोनि आं माथो दं आंबो जाला आं बुदि जागोन गेलथायलायबाय नै आं मिथिजाबासो माबाल'ना गलसेल' जाबायना माइनाव बाजारनिया इथिंजाय गलसे इथिंजाय गलसे जाबाय गलनै जाबाय मा होनो दासो गलसे सोखांबाय माइनाव फुरना माइनाव बाजारमोन माइनाव बाजारनिया गलसे सोबाय मादुफुरनिया सोंनो हाथ'वाखै र' दासिमबो गलसेबो सोंनो हाथ'वाखै नाथाय बलखौ मोजाङै पास खालामना होनो हायाखिसै खुबैनाया मिस जाबाय लाइक होआखै लाइक हो गुलु ब्लग फार्स्ट अफ द टाइम बेखिनियावनो जोबथ'बाय दान्दिसे जिरायनायनि उनाव बायह्रायाव ओंखारलायनाङा फिल्डआवनो थाथ' दे गोजानाव थांनाङा दैखौ लांना खामानि मावनांसिगोन होनायावनो सं दान्दिसे दोनथ'नांसिगोन जिरायनायनि उनाव जों फिन सेकेन्ड हाफखौ नुनो मोनफिनगोन बेखायनो गासै नोंसोरनो नायगिरि बुरायनाय जाथ'वाखै मानगोनां रायजो राजा बुरायनाय नोंथांमोनखौ जाथ'वाखैसोनो नेक्स्ट सिक्सखौबो नायफिननो खावलायबाय नैबे खेलाया दुलाराय आसाम नाङैनो एबसुजों फैनांगौ बानजाय जानाय जिल्ला दख'रानि सिं सिं बा सिङाव थानाय बेन्दोङाव थानाय उन्दै उन्दै फंबाय बिथां बोसोरनि सिंनि फंबायमोननि खेला बिथांमोनखौ सिगां मोननै बोसोर सिगांनिफ्रायनो बेबायदि गेलेहोनानै थुलुंगा होबोगासिनो दङ जाहाथे बिथांमोना उन्दैनिफ्राय गेलेनानै गोजौ फारसे दावखोलांनो हायो बथलाव दै दा बे खेलाया बोसोराव नङा उननि बोसोर बेबायदि जालांबाय थागोन बेखायनो जों मोजाङै दोनहरनो लुबैदों बा खावलायहरनो लुबैदों उननि समावबो जोंनि बेन्दोंनि गासै गामिफोरा गावबा गावनि गामिनि उन्दै उन्दै फंबायमोनखौ फैगौ बोसोरफोरनि थाखाय उननि बोसोरफोरनि थाखाय बेबायदि गेलेहरनो थाखाय थियारि खालामनानै हरो थुलुंगा होयो गामि गामि गावबागाव गामियाव फुटबल गेलेनो स्कप होनांगौ गेदेरफोरजों लोगोसे उन्दैफोरखौ गेलेफाहोनायनि स्कप होनांगौ आरो बेबायदिनो गोजौ फारसे दावखोलांनायाव थुलुंगा होनांगौ बेखौ जों मोनथिनो नाजाहरबाय बे खेलाया बे बोसोरावनो जोबनानै थाङा सिगां मोननै बोसोरावबो जाखांबाय सिगांनि जिथु सिजन दख'रानि सिंनि सिजनाव फाइनालखौ गेलेदोंमोन माइनाव बाजाराव बेयाव चेम्पियन हिसाबै मोननो हादोंमोन हासरानिफ्राय हासरा टिमनिफ्राय आरो रानार्सआपआव दंमोन सेभेन स्टार माइनाव क्लाबानो सेकेन्ड बोसोराव नैबे फिल्डआवनो फाइनालखौ गेलेदोंमोन दा बे फाइनालखौ गेलेदोंमोन मोननै टिम माइनाव सेभेन स्टार आरो हासरा बे मोननै गेजेरावनो फाइनाल खेला जाफिनदों बेयाव माइनाव सेभेन स्टार क्लाबा चेम्पियनखौ मोननो हादोंमोन आरो रानार्सआपआव हासराया फैदोंमोन देग्लाय थामथि सिजनाव बे फिल्डआव रुप'हि गोजौसिन गेजेरारि फरायसालि गेलेग्रा फिल्डआव फाइनालखौ गेलेगासिनो दङ माइनाव सेभेन स्टार क्लाब आरो माधुपुरनि गेजेराव मोनथाम सिजनावबो सेभेन स्टार क्लाबा फाइनालाव सौफैनो हादों फाइनालखौ गेलेनो मोनदों बे फाइनालाव नैबे फाइनालाव माइनाव सेभेन स्टार क्लाबा गरसे गलजों आवगायनानै दङ दासिम माधुपुरा मोनसेबो गल आवगायथ'नो हायाखै आसा खालामदों बिथांमोनाबो सेकेन्ड सिमाव गलखौ आवगायनो हागोन आरो खेलाखौ समान समान लांनानै जों मोजांसिन आरो साबसिन खेला देखायनो हाबावगोन बेखौ आसा खालामबाय दान्दिसे जिरायथ'नायनि उनाव खेलाखौ लाबोफिनगोन अन्नानै जेन' रावबो नायगिरि बिथांमोना बाजाराव थांनानै थाहैया जोंनि उन्दै उन्दै फंबायमोनखौ जों थुलुंगा होनांगौ दा जोबोर गिदिर खेला क'क्राझाराव दुरान्ड काप एसियानिनो थामथि गोजामसिन खेला एसिया हादरमानिनो बे खेलाया जागासिनो दङ जोबोर गिदिर खेला क'क्राझाराव सोलिगासिनो दङ दा बेबायदि खेलायाव लासै लासैनो जोंनि बे फंबायमोनाबो दावखोलांनो हायो दा बेबायदि मोनफा मोनफा फिसा फिसा जायगानिफ्रायनो जोंनि बे फिसा फिसा थुलुंगानिफ्रायनो मोनसे समाव सानसे समाव गिदिर गिदिर सासे गेलेगिरि जानो हायो
जोंनि जायगाखौ गामिखौ ओनसोलखौ हादोरखौ गासिखौबो नाम खालामनो हायो लोगोसे गावनि न'खर संसार दानो हायो जानो हायो बेबायदि नोजोरजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लाबाय थानाय जादों बेखायनो जोङो गासिबो बेफोरबायदि हाबाफारियाव थुलुंगा होयो बिनि थाखाय देन्जारसोहाय माइनाव बाजारना देन्जारसोहायनो माइनाव बाजारनि आगलसे मोनबायानो इसोरो मोजाङानो गेलेनायफोरावलाय मोजां एसे ब्रेक लाबाय दं गैला रावबो थांबाय गैला गालांबाय 1 घन्टा जाबाय माबादो साहा लुबाय साहा लुनाया दोद गबोनानै नांदो आरो दैसे आरो दोननिफ्राय भलिनिखौ होबाथाय जोंना मोजांसिन जागोन भलिनि आं भलिनि बल भलिबलसो सानो भलिनिबालाय रेजें जाया रेजें गथ'फोर जोनोलाय हिनजाव मानसिनि सोरनाबा सोरनाबा खोमा दोनसै बाय बाय दोनसै नायनि र'